दा लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निसा आपडेट लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो। दानिया आवगायलांसै। मुम्बाइआव अखा दैबाना बार 1975 मायथाइनि उनाव बेबादि दैबाना जादों होनना बुंदों। गोबाव समनि उनाव बेबादि दैबाना जागासिनो दं होनना होनदों। मुम्बाइआव माने सिगां जाफेराखैमोन। 1975 मायथाइनि सिगाङाव खनसे जादोंमोन दैबाना, बेनिख्रुइ बांसिन जादों होनना बुंदों बेबाराव दैबानाया। मैया क'क्राझाराव आबसुआ खौरांगिरि मेल खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर रेकर्डनि क्लज 6.3 खौ मावफुंनो नांगौनि थाखाय आसाम सरकारनो खौरां मेलनि गेजेरजों खावलायदों। बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय गं 12 कलेजाव बिगियान आयदाफारिखौ सोसननांगौ होनना फोरमायदों। रिया चक्रवर्ती, सुशांत सिंह राजपुतनि मोजां मोननाय, बियो केसआव दाहाय हाजिर जायाब्ला पुलिसफोरा एरेस्ट खालामसिगोन होनना बुंदों रिया चक्रवर्तीखौ। जेब्ला सुशांत सिंह राजपुतनि बिफाया रिया चक्रवर्तीखौ एफआइआर होयो अब्लानिफ्राय रिया चक्रवर्तीया गावनि न'आव फैयाखै होनना होनदों। दा रिया चक्रवर्तीया केसआव हाजिर जायाब्ला बेखौ एरेस्ट खालामसिगोन होनना बुंदों। मुम्बाइआव गोबां अखा हानायाव मुम्बाइनि पेदार र'डआव हाजोनिफ्राय हा गोलैनानै नेशनेल हाइवेखौ ब्लक खालामदों। दा लामाया गावफ्लेजोब्बाय, हा खोबजोब्बाय, गारि थांनो हालाया। दैयाबो बोहैगासिनो दङ लामायाव। वेस्ट बेंगल सरकारनो हरबाय फायार फाइटिं रबट। वेस्ट बेंगलाव एसे एनै फिसा दावराव जाबाय थानाया माब्लाबा गिदिर जायोब्ला बाहायगोन बे रबटखौ। माने बिल्डिंफोराव अर नांबायबायब्ला बाहायगोन बे रबट फायार फाइटिं मेसिनखौ। 75 बोसोर सिगाङाव आमेरिकाया जापाननि हिर'शिमा आरो नागासाकिआव एटम बम होनाया दिनै 75 बोसोर जाबाय। बे एटम बम होनायाव जायफोर मानसिफ्रा थैनानै थांबाय बिसोरनि थाखाय जापान सरकारा दिनै 1 मिनिटनि थाखाय आरज गाबबाय। कर'ना भाइरास जानानै थानाय थाखाय बे प्रग्रामखौ गेदेर लानो हायाखै होनना बुंदों जापान सरकारा। स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों।